नै ओंख्रि गैया जायोबा बेखौनो जादो जायाब्ला सिमान हरदो न'आव ओरैनो गोदोनानै थायालाबानो ओंख्रि बायनो बाहेरायाव खामानि मावलाहैबासोमोन गाबनानै दुखु खालामनानै मा मोननो बिमा बेफोर गासिबो इसोरनि इस्सा दिनै जाय फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो मैला नांसि मोसोम जोसो फेदेरबोदोंमोन दिनै बे फिसाफ्रानो गावनि असे बिमा बिफाखौ न'निफ्राय होखारहरनो हायो अब्ला बेयाव साननो गोनां माथो थाबावनो बिमा दिनै आंनि बुंनाय रावा आंनि फिसाफोरनि थाखाय सावदा जाथों नाथाय बिमा बिफानि सायाव इनाय अयथासार खालामनाया जिउआव माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा बिसोरो ओंखाम ओंख्रि दाबो मोना नामा मारै जाखो माला मोनजानानै माला खामानियाव थांनो मोननांगौ जाखो मेसिनखाय बिबानो मोनजानो बेरे फुंजानि माखौ मावथ'नांगौ जाखो नोंबा जेल माथो खामानिखौनो मावफाया मा 9 बाजिलायनानै फुंसेबाव नोंनि थाखाय सिखारनायनिफ्राय दासिमाव माथो मावखो नोंलाय दासिमबो ओंखाम ओंख्रि संनो मोनलायै ओंखाम ओंख्रि गैयाथाय गैया साहा खापसे फुदुंना लोंहोहरनो हाया नामा दासिमबो सम दं आखलखौ सोलायनो नाजा बेरे फुंजानि खर' गाज्रि दा खालामहाय बेवहाय बेरे फुजानि माखौ दावराव जाथारलाय बिसोरलाय आंनावलाय मानथो सोंखो थांनानै सोंहैनो हाया मा राव जाखो बेलाय नोंहालाय खामानि गैया नामा बेफोरबायदि जिराय दामनानै मबाइल सेरबाय थानो फुंनिफ्रायनो मबाइलाव मा नुबाय थायो आंनि मबाइल थुनायखौलाय नोंहालाय मा जादों गावबा बहा थांनो ओंखारदों सिरि थाङा मानो मा बखिलाबाय थानो मोजां मोनो नंगौखौ बुंब्ला बखिनायसो जायो से जानानै फंसे बाथ्रा बुंनो हायाब्ला मा संना जागोन नोंजों सोर जाखो बिसोरखौ नायहरलाय हनै जानो थौ आदै आरो मादै नोंसोर बबे जायगानि आरो बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखो जों दतमानि आदै जोङो बेयाव थाफैनाया एसे गोबावानो जाबाय नाथाय आदै आरो मादै नोंसोर बेबायदि बैसोआव बेहाय माबोरै थाफैखो आरो बेहायाथ' सरकारनिसो नोंसोर बेहाय गोबाव थानो मोननाय नङाना फिसाफोर गैया नामा आदै नोंस्रा फिसाफोरनि अयथासारखौ सहायनो हायैनि थाखायनो जों दिनै बे जायगायाव आलाय सिलाय थाफैनांदों आदैमोन नाथाय एसेबां गोबाव नोंसोरो माबोरै थाखो माखौ जाखो आदैमोन थानाय समाव जाबाय गैयै समाव रसा नांबाय आदैमोन माथो खालामबावनो जों बे बैसोआव सोरनाव बिबायनानै जाबावनो बिदियैनो थैलांनोसै आदै नोंसोर दिनै बे बैसोआव आलाय सिलाय जानांनायनि जाहोनखौ जोंनो खोन्थानो हागोन नामा हागोन आदै मानो हाया जानो खोनासं बिदिब्ला मोनसे न'खरा बै समसिम माब्लाबाबो सिलिंखार जालाङा जे समसिम देरसिनफोरनि आखायाव थायो नाथाय जेब्ला सोरबा उन्दैया न'खरनि देरसिन जानो सानो अब्ला न'खरा सिलिंखार जालांनो सम नाङा
बे संसाराव मानसिनि बयनिख्रुइबो देरसिन लोगोआ मा मिथिगौना नों बिमा? दुखु। मानसिनिफ्राय गोबां रोखोमनि मिनिनाय रंजानाया गोजान जायो, नाथाय दुखुआ जेब्लायबो मानसिजों लोगोसे थायो। बेयो नोंखौ माब्लाबा हारसिं खालामा। आच्छा नोंसोर लाजिनो ओंखारला नामा हो? न'आव जिराय जिराय फिसालाफोरनि खामानि जाबाय थानो। आथिं दं आखाइ दं, बाहेराफ्राव खामानि मावला हैबा मा जायो? बिहामजो खुगाखौ हमथानानै बाथ्राखौ बुं। जों नोंनि बिहाव बिखुनजो, देरसिनजों माबायदि रायलायनांगौ बेफोरखौनो दाबो रोङा नामा? मा नोंसिनि ओंखाम ओंख्रिबो संनानै जाहोनांगौ आरो बाथ्रा रायलायनोबो सोलोंनांगौ नामा? रोङैखौ सोलों आरो रोंनायखौ फोरों। खुगायाव फैनाय मानि बाथ्राखौनो बुंनो नाङा। नोंसिनि आथिं सिङाव थानानै जानो बे न'खराव नोंसिनि फिसालाजों हाबा जाफैयाखै आं। आंखौ बारा गियान दा फोरों। खामानि गैया दामानि गैया बे जागारनायल'। नोंसिनि बिहामजोनि आखलखौथ' बेखिनियावनो जों बुजिबाय आदै। नाथाय नोंसिनि फिसाला सानैयालाय बिसोरलाय माबायदि? देरसिनाथ' जेरै बिसि एरै गाव। बेनिखायनो बिसिखौ जेबो बुंनो हाया आरो फोरोंनो हाया। आरो फिसाला उन्दैयाबो बिदिनोसै। सामफ्रामबो थाखा फैसा, गारि मथरनि दावराव। आफा, आंनो बाइक गोदान नांसिगौमोनलै। मालाय लोगोफ्रा लाजोब्बाय। आहा बे स्कुटि बोरायनायखौ सालायबाय थानांगौ नामा? हाब आफा, गारि मथरफ्रा बेफोरबायदि बिब्रबलाबायबानो मोनो नामा? बेराफारसे जेब्लानिफ्राय आं बेमार जानानै न'आव गोग्लैसोनानै थादों, अब्लानिफ्रायनो बे न'आव जानाय लोंनायनिफ्राय लानानै गासिबो सेरखाय बेरखाय जादों। नांगौखौ सुफुंनो हायाबा फिसाखौ जोनोम होनो नाङालै। गासिबो लोगोफ्रानो लाजोब्बाय, आं हारसिं लासिंसि जानांगौ आरो। बे बारिनि हाखौ फानलाना हर, जेखुनु नांगौ आंनो। गासिबो बिथिङाव गावनि जिउखौ मालायनि जिउजों रुजुनो नाङा आफा। हा बे बारिनि हाखौलाय मानो फाननांगौ जाखो? उनाव नोंसोरनो माबा मोनसे आबाद मावनानै जानो हागोन माथो। बेफोरखौ बाद होलै, उनाव जागोन बियो। दानिखौ सान, दानिखौ। मा नोंसोर बायदिया फिसाफोरखौ दुखु होनोल' खाङो नामा? बेफोरबायदि मानसिया मानोथो न'आव थाबाय थाबावब्रा? लामा लामा बिबाय लाना जालाहैबा माथो जायो? बिफा असे नंगौना नङा जाखोब्रा? सन्देहसो जालायलांलां। नोंनि बे सप्तायावनो गोदान बाइक बायनो होननाया बोरो? दा बुंसैलै, बेनि खोथा सानबाथाय खर'सो गाज्रि जायो आंहा। होनायनि खोथाखौनो साना बोराया। गोबावसै, बेमार जानानै न'आव थालाबायो। खामानि गैया, रागायानो सैनोनो ओंखारा आङो। आंखौलाय माब्लाथो लांगोन? रना, बे साननैसोनि गेजेराव बाइकखौ होआबा नोंखौनो ब्रां लाना थांगोन आं। फिसाफोरनि साननाय लुबैनायखौ सुफुंनो हायाबा मानोथो बिमा बिफा जाखो जेन'बा? जुदि नांगौखिनिखौ सुफुंनो हायाबा जोनोम होनो नाङामोन ना। न'आव थाबाथाय खर'खौनो गरम जानायल' मोनखासै आङो। थौ थांसै। नै ओंख्रि गैया। जायोबा बेखौनो जादो, जायाब्ला सिमान हरदो। न'आव ओरैनो गोदोनानै थायालाबानो ओंख्रि ओंख्रा बायनो बाहेरायाव खामानि मावला हैबासोमोन। नोंनि नोंहावनि देहाया मोजां नङा बिहामजोआय। बेखौ लानानै बियो बोरै बाहेरायाव खामानि मावहैनो? बेहाया नोंलाय माथो जाखो? नोंबोथ' मावहैनो हागौमोन ना। नोंबोथ' सानफ्रामबो बोराय बेमारजोंसो थाफाबाय थायो।
खामानि मावनो रोङा दामानि मावनो रोङा बिसोर सानैनो सोर ओंखाम ओंख्रि होबाय थायो फालाय इसोरा आंनो जाबादि फिसाफोर हरदों बुजिनो रोङै बिमा बिफाखौ अननो रोङै सनमान होनो रोङै इसोरनि अननायाव रावनिबो बिमा बिफानि खाफालाव बेफोरबादि फिसाफोर दाहरथों एसेबां अन्थाइ बिगा फिसाफोर दिनैसिम जों नुफेराखै आदै दिनै नोंनि खुगानिफ्राय खोनाबायल' बिसोरनि नोंसोरखौ सैया सैया खालामनायनि जाहोना मा आदै खोन्थानो हागोन नामा बिसोरनि जोंखौ सैया सैया खालामनायनि जाहोना जोंखौ न'निफ्राय ओंखारजानो लुबैनाय बे बोराय बुरैनि महर मोखांखौ नुबाथाय ओंखामफोरखौनो जानो खहाबला आंहा मा खायदाजों न'निफ्राय होखारहरनो हाबावनांगौ जाखो आइडिया बे खोमानि सनाखौनो दोनखुमानानै फिसालानो खिथानां बिमाखौ लाखोमादों होनना ओइ बुरि दहाय आंनि रुम सिङाव थांनानै मा लायखोमाया नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बिहामजाय आं नोंनि खथायाव माला हाबैया आरो मानो हाबैनो थगायनो जायगा मोनाखै नों आं दहाय खामानि मावनायनि सिगां खोमानि सनाखौ खुनानै टेबोलाव दोनथ'दोंमोन बेखौ बहा दोनखोमादों नों गोख्रै हर आं इसोरनि समाय लानानै बुंदों आं नोंनि खथायाव हाबैयाखैबो आरो जेबो लाखोमायाखैबो मा जाखो दावराव जाथारलायखो मा जानो नों निमाया मालाबानो आंनि रुमाव हाबनानै आं सनाखौ माला लाखोमाखो बिबाबो हरबावा आयै बेफोर मा बैसो जाया नङा जाबाय नों दिनै बेफोरखौ मा सोलोंदों आं लाखोमायाखै फिसा सोमखोर आं नोंसिनि खथायावनो हाबैयाखै आंखौ फोथाय अब्ला मा नों बायदिबा आंसो नंखाय बुंदों आरो गोख्रै मोजां हरबा हर नङाब्ला पुलिस लेंहरगोन आं पुलिसखौ लेंहरोना बुथारखोमानानै दोन फिसाफोर नाथाय आं नोंसिनो जिखुनु बेलायावनो सनाखौ हरनो हाया जाहोना आं लाखोमायाखैनोबा आं माखौ हरगोन आयै आं खिन्थु बाराखौ सहायनो हाया मोजाङै हरनोबा हर नङाब्ला नोंखौ सोमखोर नोंहा इसेबां गिदिर जाबाय दिनै नों गावनि जोनोमगिरि बिमानि मोदोमाव आखाइ होनो जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम नोंखौ बानायाव नोंखौ जाहोनायाव नोंखौ फेदेरनायाव नोंनि बे बिमाया बेसेबां खस्थ' मोनदों मिथिगौ नोङो आरो दिनै नों बे बिमानि मोदोमाव आखाइ होनो नागिरदों लाजिनो ओंखाराखै आं मोदोमाव आखाइ होनायखौसो नुफैबाय नोङो नोंनि हिनजावा जे आंनि हिनजाव सनाखौ लाखोमादों बेखौ मा बुंगोन नों दिनै बिमानि मोदैखौ सिनायाखै नों बिमाया गाबै बुंदों लायाखै होननानै बेखौ फोथायालाबानो बिसोर रायखसनि खोथाखौसो फंसेयावनो फोथायबाय नों आफा नों खिन्थु आंनि मोदोमाव आखाइ होनाया बारा मोजां जायासै मा खालामनो आं जे नोंनि मोदोमाव आखाइ होनाया मोजां जायाखिसै नों जे बिमानि मोदोमाव आखाइ होनो नागिरदोंमोन बेयो मा नोंबो लासै सोलों आफा खामानि गैया दामानि गैया फिसानि खामानि जाबाय थानो दिनै जाय फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो जाहोनानै लोंहोनानै फेदेरबाय फोलावबाय बे फिसायानो दिनै गावनि सायाव जाद्रायनाय बादि मोनबाय नोंसोर दिनै बे न'आव बिमा बिफाखौ थाजानो बाबाय नङासै जागोन फिसाफोर दिनैनिफ्राय नोंसोर साननायानो जाथोंसै हानायमानि खुसि थानो नाजा
बेबादिनो गोदाव सोराव आलाय सिलाय बे जायगासिम सफैदों आदैमोन। दालाय माथो थांखि लाखो आदै? जोंहा जेबो थं आरो थांखि गैया आदैमोन। जों बिदिनो थैलांनोसै।